सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव दिनै मिरु आफादनि आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो लोगोसे बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी सारनि नुजाथिनायाव जिल्लानि गुबुन गुबुन आफादफोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे गेबेङै बिकेडब्लिउसिनि सायाव सावरायनाय जायो। बिटिआरनि बायजोआव थानाय सनितपुर जिल्लानि जि थालांनाय माखासे गामिफोरखौ थाबैनो बिकेडब्लिउसि सोनानै भिलेज नटिफिकेसन खालामनानै समस्ति दानानै इलेक्सन पर्यायसिम लांनांगौ होननानै दिनै मे बेलनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों। औ दा आसाम सरकारनि जि नभेम्बर दानाव एसेम्ब्लि सेसन जानो थांगासिनो बेयावहाय मैखोमै जोंनिफ्रायनो सनितपुर जिल्लानिफ्राय जि दाबि खालामदों बेखौ एसेम्ब्लिनि सिगां चिफ मिनिस्टारनि खाथियाव थांनानै मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोंनि बे बिटिआर आरो बिकेडब्लिउसिनि जि मोनसे गेजेराव फारागथि जाना दङ बेखौ सुस्रांनो थाखाय जों लोगो हमगोन आरो एसेम्ब्लिनि गेजेरजों नटिफिकेसन दिहुननानै बेखौ मोनसे जेंनाखौ फोजोबस्रांनि राहा लागोन होननानै जोङो आसा खालामो। सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि दैदेननायाव दिनै मिरु आफादनि आफादगिरिजों लोगोसे गोबां दैदेनगिरि आरो लोगोसे बिकेडब्लिउसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा मेहेनेश्वर बसुमतारी सारनि नुजाथिनायाव जिल्लानि गुबुन गुबुन आफादफोरनि माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव मोनसे गेबेङै बिकेडब्लिउसिनि सायाव सावरायनाय जायो। बिटिआरनि बायजोआव थानाय सनितपुर जिल्लानि जि थालांनाय माखासे गामिफोरखौ थाबैनो बिकेडब्लिउसि सोनानै भिलेज नटिफिकेसन खालामनानै समस्ति दानानै इलेक्सन पर्यायसिम लांनांगौ होननानै दिनै मे बेलनि गेजेरजों जोङो दाबि दैखांदों। औ दा आसाम सरकारनि जि नभेम्बर दानाव एसेम्ब्लि सेसन जानो थांगासिनो बेयावहाय मैखोमै जोंनिफ्रायनो सनितपुर जिल्लानिफ्राय जि दाबि खालामदों बेखौ एसेम्ब्लिनि सिगां चिफ मिनिस्टारनि खाथियाव थांनानै मोनफ्रोमबो आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ लोगोआव लाफानानै जोंनि बे बिटिआर आरो बिकेडब्लिउसिनि जि मोनसे गेजेराव फारागथि जाना दङ बेखौ सुस्रांनो थाखाय जों लोगो हमगोन आरो एसेम्ब्लिनि गेजेरजों नटिफिकेसन दिहुननानै बेखौ मोनसे जेंनाखौ फोजोबस्रांनि राहा लागोन होननानै जोङो आसा खालामो।